डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सावरायमेल बिटिआर गोरोबथानि सायाव आरो इउपिपिएलनि गोहो खुंथाय लाबोनायनि सायाव सावरायनाय दिनै 5 नभेम्बरनि बृहस्पतिबाराव डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव निज पटला गामिनि गुदि फरायसालिनि लांगोनायाव मोनसे सावरायमेल खुंजायो। मेलखौ सामलायो डिमाकुसि बर' फरायसा आफादनि आफादगिरि मनोज बसुमतारी बिथाङा। मेलाव बिटिआर गोरोबथानि सागानगिरि दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो। गोरोबथानि मोनफ्रोमबो दफा मावफुंनो थाखाय बर' फरायसा आफादनि बिबाना मा बिटिआरनि बिसायख'थिनि गोहो खुंथाय लाबोनो मावनांगौ खामानिनि सायाव बिबुंथि लाखियो। बिटिआर गोरोबथाया जाथि दानायनि गोहो मोनबाय, गुबुन गुबुन हारि हारिसानि जौगानायनि गोहो मोनबाय, बेनिखायनो इउपिपिएलआ राजखान्थिनि गोहोजों बयनिबो जौगानाय लाबोनो हागोन होनना बुङो। बे जुगुलियावबो आङो सेपारेट स्टेट जायाखै जाया इउनियन टेरिटरि जाबाबो हामगौ साननाय बायदि जायाखैब्लाबो खालि मिथिनाय बायदि अट'नमास स्टेट जायाखैब्लाबो इउनियन टेरिटरि आरो अट'नमास स्टेटआव थानाय जि गोहो जि पावार एन्ड फांसन बेफोरखौ लाजोबनानै आथिखालनि थासारिखौ नोजोर होनानै बिजेपि दैदेननाय सरकारनि खान्थि नीतिखौ नोजोर होनानै दिनै जोङो बर'फ्रा आरोबाव खनसे गेजेर बर'नि मोनसे एकर्ड जों खालामनो गोनां जादों। थासारिया जोंखौ गाइड खालामबाय। जि एकर्डखौ बुंदों बिटिआर एकर्ड। जोङो जोंनि बर'फोरनि जि एकर्ड बे एकर्डखौ फारि फारि जों जुदि नायलांफिनोब्ला बयबो रोखा जालायनो हागोन। 1987 निफ्राय जानाय जि आन्दलन, जि सोमावसारनाय जि आन्दलनखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दैदेनदोंमोन। अख्रां गोमसारजासे डिभाइड 50-50 बुहुमनि गासैबो बर'फ्रा खौसे जायगा जायगायाव पिटिसि एसे मानसिफ्रा सोमावसारनायखौ हेंथा खालामदोंमोन। बे समनिफ्रायनो बांसिन सिनायजादों जोंनि बर'फ्रा। भारतनि सा सानजा रायजो, बे रायजोनि आसामाव बर' होननाय मोनसे थागिबि हारि दङ, खिलन्जिया मानसिफोर, इन्डिजिनियास मानसिफोर, जाय गावनि मोनथायनि थाखाय आन्दलन खालामदों। मुलुगा मिथिदोंमोन बे सोमावसारनायनिफ्राय बांसिन बर'फोरखौ। नाथाय बेबायदि सोमावसारनायाबो थासारिनि बुग्लेम जानायाव, थासारिनि थिननायाव, परिस्थितिनि बायद'आव 1993 मायथाइयाव अट'नमास काउन्सिल, बड'लेण्ड अट'नमास काउन्सिलसो लानो गोनां जादोंमोन। जेखौ जों नुदों 3 सिट जालांदों। मानगोनां सानसुमा खुंगुर बसुमतारी, मानगोनां प्रेमसिं ब्रह्म, मानगोनां कनकेश्वर नार्जारी 3 इन्टारिम काउन्सिलनि सिट जादों। बे समाव नोंथाङा आउट अफ बिटिआर बे बिटिआरनि हिसाबै नोंथाङा हुदा जिल्लानि सासे डिस्ट्रिक्टनि फरायसा हिसाबै दिनै बिटिआरआव फैनानै माबोरै मोनदों आरो बिटिआरआवहाय इउपिपिएलआ सरकार दानायनि बेलायावहाय बा एबसुनि बिबाना मा सिगां डिसिआरएस बिटिसिनि सिङाव दंमोन। दायो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों डिसिआरएस जों बिटिआरनि सिङाव जाबाय। सिगां प्रिन्सिपाल सेक्रेटारिया फुल रिपर्ट होनो गोनां नङामोन। दायो बिटिआरनि सासे एक्जिकिउटिभ अफिसार जागोन, बियो बिटिआरनि सिङाव बियो रिपर्ट होनो बाध्य। डिभाइड 50-50 होननानै जों बिबाय थादोंमोन। जोंनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय बुंबाय थादोंमोन। नाथाय जोंनि गेजेरावनो माखासे माखासे गोलाव गिदिरफ्रा बड'लेण्ड जानाङा जे सासे गभर्नरा मोनसे कमिसन दानानै 6 सिडुलनि सिमाखौ बियो लावहोनो हायो, 6 सिडुलनि सिमाखौ दायथ' दाजाब खालामनो हायो। बे बाथ्राया 6 सिडुलनि आयेनाव लिरजानाय दं। मानाव गेदेर नोंथांमोन रायजो राजाफोर, बेनिखायनो भारत आरो आसाम सरकारा पार्लामेन्टआव बिल पास खालामाब्लाबो बे आयेनजों थाखानाय नियम बायदियै गभर्नरनो होखानाय गोहो बायदियै दायो मोनसे कमिसन दानानै बे सिमाखौ लावनो थाखाय खामानि मावनो मानाव गेदेर नोंथांमोन रायजो राजाफोर।
बिनि जोहैनो जोंनि सिमाया बांगोन आरो बेजों लोगोसे दानख'नाय दङ दानख'नायाव जों गुबुन हारिखौ दानख'ना हरनो हागोन आरो गुबुन हारिखौ दानख'ना हरनाय माने जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' हारिनि सुबुं अनजिमाया बांद्राय बाङोब्ला अब्ला जों बुंनो हायोबा जे बड'लेण्डआव बर'नि अनजिमाया बेसेबां जौखोन्दोल' 20 जौखोन्दोल' अब्ला जोङो मोनसे समाव बड'लेण्डखौ बेंफिननो हानायनि मोनसे राहा लामाया जोङो रोखा जानानै आरो बे बिटिआर बेवहाय लिरनाय बर'फोरा बड'लेण्डनि बा बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि बर'फ्रा गावनि सिनायथि राव थुनलाइ हारिमुखौ लानानै बर' हारि हिसाबै थांना थानायखौ आरो बेवहाय मोनसे माबाफोर हिसाबै जों लुबैबाय थादों बिटिसि इलेक्सना जिहेतु फैगासिनो हानजाया देरहानाय मानो होनोबा बिटिआरनि दफाफोरखौ मोनसे दफाखौनो मावफुंनायनि बेलायाव आरो मानो होनोबा हानजाफ्रा दिनैसिम नेग्लेक्ट खालामगासिनो दङ जों इमप्लिमेन्ट खालामनाय गैया होननानै बुंगासिनो दङ दिनैनि समाव बिटिआरनि रायजो राजाफोराबो बिटिआरनि दफाफोरा कारांगुनि बाहागो लानायखौ थारैनो बिटिआर ओनसोलावहाय मोनफ्रोमबो जिल्लायाव बेरायनानै नुनो जे थारैनो सोलायनायनि धुवा सोलिगासिनो सोलायनायनि बारा बारगासिनो सोलायनायनि बारा मोजां बिनाव To News 24 Bodoland, News 24 Bodoland YouTube channel. Please subscribe and click on bell icon. Thanks.